NIOS D.El.Ed को BTR नि LPR UP नि टीचर्स रिक्रुटमेंट आव एक्सेप्ट खालाम मारबाय ना थारैनो NIOS D.El.Ed नि मार्कशीट इशू डेटआ प्रब्लेम जामारगोन ना थारैनो NIOS D.El.Ed को सुप्रीम कोर्टआ वैलिड होननानै बुंखांनायनि उनावबो दिनैहाय टीचर्स रिक्रुटमेंट आव NIOS D.El.Ed आ थालां मारगोन ना थारैनो नरेंद्र मोदीनि ड्रीम प्रोजेक्ट NIOS D.El.Ed आ नंखायमार नामा थारैनो NIOS D.El.Ed नि बिजाथिफोरा दायो एक्सेप्ट जायाबा इयुनाव मा जागोन बिसिनि इयुन जिउआ मा जागोन नंगौ बेफोरखौ लानानैनो जोङो दिनैहाय सावरायगोन गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदे क्रिएटिभिटी YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय बाथ्राया जादों दायो BTR आव 2025 नि LPR UP नि टीचर्स रिक्रुटमेंट जादों आरो बेनि डकुमेन्ट्स वेरिफिकेशनआ दायो जोबलांबाय होननानै बुंजायो दिनैहाय लास्ट वेरिफिकेशन दं जायफोरा एब्सेन्टमोन बिसोरखौ दिनैहाय वेरिफिकेशन खालामफिनदों स' सोंथिफ्रा गोबां सिखारगासिनो दङ आरो NIOS D.El.Ed फोरनि थाखाय दायो गोबांथार प्रब्लेमा गोबांथार जेंनाफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार NIOS D.El.Ed केन्डिडेटफोरा गोदाव सोराव जानानै दङ होननानै बुंनांगोन रावबो बेबायदि क्लियारै दिनैसिमबो नङा मानोना दायो गोबांथार NIOS D.El.Ed नि गुबुन गुबुन ग्रुपफोरा गुबुन ग्रुप लानानै गुबुन हानजा लानानै बिथांमोना दायो डाइरेक्टर अफिसनिसिम बा गुबुन अफिसार्सफोरजों दायो सावरायलायनायफ्रा सोलिगासिनो दं होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा बेनि गेजेरावनो दायो गोबांथार NIOS नि केन्डिडेटफोरा कनफ्यूजन कारन दायो गोबांथार NIOS D.El.Ed फोरा डकुमेन्ट्स बिजाखांनायनि उनाव आरोबाव मोनसे प्रब्लेम जादों होननानै दायो गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारगासिनो दं जेराव इशू डेटखौ लानानैनो थारैनो NIOS D.El.Ed नि बिजाथिफ्रा थालांमारगोन ना NIOS D.El.Ed नि बिजाथिफोरखौ थारैनो BTC आव एक्सेप्ट खालाममारगोन ना सुप्रीम कोर्टआ राय होखांनायनि उनाव वैलिड होननानै बुंखांनायनि उनावबो दायो आसाम आरो BTC आव NIOS D.El.Ed आ एक्सेप्ट जामारगोन ना गोबां सोंथिफ्रा बेबायदि सिखांगासिनो दङ थारैनो बुंनो थाङोब्ला थांनाय 2017 आरो 2019 मायथाइनि मोनसे सेसननि बियो NIOS निफ्राय D.El.Ed होनाय जादोंमोन जाय D.El.Ed आ ODL जायखौ 18 months होननानै बुंबाय थादोंमोन दायो गोबांथार बिथिङाव गोबांथार सावरायलायनाय जाबाय जेब्ला NIOS D.El.Ed आ ओंखारदोंमोन जेब्ला NIOS D.El.Ed गोबां स्टुडेन्टफ्रा पास जादोंमोन आरो गोबाङानो इनिशियली सिगां टाइमाव पास जानानै साख्रि मोनलांखाबाय अलरेडी रेगुलार साख्रि मोनलांबाय जायफ्रा 2020 याव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा अलरेडी साख्रि मोनलांबाय 2020 नि उनावनो सोरबा केन्डिडेटफोरा उत्तराखंडआव गिबि खेबनि थाखाय NIOS D.El.Ed खौ लानानै केस होनाय जादों NIOS D.El.Ed खौ लानानै केस होनाय जादों बेनिफ्रायनो सुप्रीम कोर्टआ बुंनानै होनाय जाबाय NIOS D.El.Ed आ इनवैलिड अब्लानिफ्रायनो 2020 निफ्रायनो रावबो अल इन्डिया गासै 12,11,000 केन्डिडेटफोर दङ NIOS D.El.Ed नि अल इन्डिया गासिबो केन्डिडेटफ्रा खेबसेयावनो इनवैलिड जाजोब्बाय बिसोरनि डकुमेन्ट्सआ अल ओवर इन्डिया जेरावबो सोलिला बेनिफ्रायनो NIOS नि केन्डिडेटफ्रा ओरैबायदि हाहाकार जाबाय गोदाव सोराव जाजोब्बाय सुप्रीम कोर्टआनो राय होबाय सुप्रीम कोर्टनिफ्राय देरसिन रावबो गैया बे जाबाय थांबाय बेनि उनाव आं NIOS D.El.Ed नि एसे सिगाङाव थांनि बेनि उनाव गोबांथार बिथिङाव गोबांथार डकुमेन्ट्स समाजारि बिजों खौरां बिजोंफोराव गोबां NIOS D.El.Ed फोरनि केन्डिडेटफ्रा गोबां हाहाकार जानायनि उनाव NIOS D.El.Ed आ मानो इनवैलिड जाखो बेनि सायाव नायबिजिरफिननो सुप्रीम कोर्टआनो राय होखांबाय बे सुप्रीम कोर्ट राय होखांनायनि उनावबो सुप्रीम कोर्टनि जाजमेन्टआनो भुल जादों खोमा नायनाया भुल जादों खोमा जाज होनाया भुल जादों खोमा बिजिरनाया भुल जादों खोमा साननानै उत्तराखंडनिफ्राय बिश्वनाथ होननाय सासे NIOS D.El.Ed नि केन्डिडेटआ मा खालामबाय रिभिउ खालामनो एप्लाइ खालामबाय रिभिउ सुप्रीम कोर्टनि राय होनायखौ दाना नायफामसिगोन बिनि थाखाय प्रेयार खालामबाय सुप्रीम कोर्टआव
थारैनो सुप्रिम कर्टआ नायमारगोन ना गावसोरनि जाजमेन्ट होखांनायखौ आरो बिजिरफिनगोन ना दिनैसिम सुप्रिम कर्टआ गावसोर जाजमेन्टआ जै खेबसे होखांबाय बेखौ आरो सेकेन्ड टाइम नायबिजिरनो खाबु होनाय जाया आरो खाबु होयोब्लाबो जेबो लाब जाया खारन सुप्रिम कर्टआ जेब्ला फाइनाल जाजमेन्ट होखांबाय बेनि उनाव 99.9% सक्सेस जाया रावबो बेनि गेजेराव सुप्रिम कर्टआ नियस D.El.Ed खौ एक्सेप्ट खालामबाय दे नायफिननाय जाथोंसै होननानै एक्सेप्ट खालामबाय सुप्रिम कर्टआ नायफिनबाय बेनि उनाव नायफिनै गोबां गोबाव केस सोलिबाय गोबां गोबाव केस सोलिनायनि उनाव बिजिरनायनि उनाव थांनाय 2024 आव नियस D.El.Ed नि जाजमेन्ट होनायखौ सुप्रिम कर्टआ उथायनानै लाफिनबाय आरो गोदान फाइनाल जाजमेन्ट होफिनबाय बेयो जाहैबाय नंगौ नियस D.El.Ed नि जाजमेन्ट होनाया भुल जादोंमोन ओरैसो नियस D.El.Ed भेलिड होननानै सुप्रिम कर्टआ गोदानै फाइनाल जाजमेन्ट होफिनबाय फाइनाल बिजिरफिननानै फाइनाल जाजमेन्ट होफिननाय जाबाय बेनि उननिफ्राय नियस D.El.Ed भेलिड जाफिनबाय आरो भेलिड खालामदों थांनाय जेब्लानिफ्राय 2020 निफ्राय इनभेलिड खालामदों बै समनिफ्रायनो नियस D.El.Ed भेलिड होननानै बुंफिननाय जाबाय बिथांमोनहा सुप्रिम कर्टआ बेबायदि राय होफिनबाय दा बेखौ लानानै गोबांथार केस सोलिबाय गोबां गुबुन गुबुन स्टेटफोराव दा नियस D.El.Ed फोरनि केन्डिडेटफोराबो साख्रि मोनबाय जोब्बाय पान्जाबाव मोनलांबाय नै रिसेन्टलि दायो KVS केन्द्रीय विद्यालय बेफोराव साख्रि मोनलांबाय नियसनि केन्डिडेटफोरा LP UP फ्राव बेबायदि केन्डिडेटफोरा साख्रि मोनलांजोब्बाय बास दायो सोलिजोब्बाय थिगैनो दं नाथाय आसामाव ओरैबायदि जालायबाय दाखालि बावैसो आसामाव 17 जुन 2025 आव मोनसे नटिस होनानै होदों आसाम D.El.Ed that means एजुकेशन डिपार्टमेन्टआ मोनसे नटिस होनानै होदों बे नटिसआ जाहैबाय नियस D.El.Ed फोरनि थाखाय आसामा 5550 पस्टनि LP UP नि भेरिफिकेशन खालामदों दाखालि बावैसो बे दाखालि बावै भेरिफिकेशन खालामनायनि थाखाय नियस D.El.Ed फोरखौबो एक्सेप्ट खालामनाय जाबाय बेखौ बाथ्राखौ बुंबाय नाथाय एक्सेप्ट खालामनाय जादोंब्लाबो नियस D.El.Ed फोरनाव ओरैबायदि डकुमेन्ट्स बिनाय जाबाय माने जायफ्रा नियसआव D.El.Ed खालामदों बिसोरो इन सार्भिसमोन नालाय जायफ्रा सार्भिसाव दङ जेनेबा गभर्नमेन्टआनो जाथों प्राइभेटआनो जाथों बा भेन्चारानो जाथों जायफ्रा सार्भिसाव थाखानाय खामानि मावबाय थाखानाय जायफ्रा आनट्रेन्ड टिचार ट्रेनिं गैयै टिचारफोर जायफ्रा प्राइभेट भेन्चार गभर्नमेन्टआनो जाथों जेरावबो मावनानै थाखानाय बिथांमोननि थाखाय बे नियस D.El.Ed खौ अनलि one सेसननि थाखाय बानायनानै होनाय जादोंमोन बेनि उनाव जेबो D.El.Ed जायाखै नियसआव बेखौ नोजोर बोनानैनो दायो आसामा नियस D.El.Ed खौथ' एक्सेप्ट खालामबाय खिन्थु बिसोरनि थाखाय ओरैबायदि डकुमेन्ट्स बिबाय जेनेबा इन सार्भिस प्रुफ खालामनो थाखाय 10टा डकुमेन्ट्स बिनाय जाबाय इन सार्भिस प्रुफ खालामनो थाखाय एपइन्टमेन्ट लेटार नांगौ एक्सेप्ट जयनिं नांगौ जयनिं लेटार नांगौ बिनि उनाव SMC माइनट्स नांगौ बिनि उनाव डाइस कोड नांगौ बिनि उनाव एक्सपिरियेन्स नांगौ अथरिटी नांगौ बिनि उनाव सैलारि स्लिप नांगौ बिनि उनाव आरो ओरैहाय एटेन्डेन्स स्लिप नांगौ 2017 नि सिगां बियो प्राइभेट स्कुल गभर्नमेन्ट स्कुल बा भेन्चार स्कुलफोराव साख्रि मावखानाय नंगौना नङा बेनि प्रुफ होनांगौ 10टा प्रुफ होनांगौ बेनि अनगायैबो आरो मा बिबावबाय नियस D.El.Ed आव एडमिशन खालामनाय नोंनाव एडमिशन रिसिप्ट दंना गैया 2017 आव नोङो जे नियस D.El.Ed आव एडमिशन खालामदोंमोन 2017 नि बै एडमिशन रिसिप्टखौ नोङो देखायनांगौ बेनि अनगायैबो नोङो जे नियस D.El.Ed आव परीक्षा होदोंमोन एग्जाम होदोंमोन बेनि नोङो हल टिकेट बा एडमिट दिहुननांगौ जिखुनु जाया एडमिट मोनसे दिन्थिनांगौ गोबां हेरेसमेन्ट बेनि उनाव आरो दिन्थिबावबाय मा नोंनि नियस D.El.Ed आ 1 एप्रिल 2019 खालि पास जानाय जानांगौ कमप्लिटेड जानांगौ बेयावनो गासिबो नांथानानै दंजोबो दायो बे डकुमेन्ट्सआव गोबां नांथानानै दंजोबो आरो एक्सेप्ट खालामदोंब्ला मानो एसेबां डकुमेन्ट्स बिदों जाहोना बे खारन ओरैहाय सुप्रिम कर्टनि अर्डार बायदियैनो दायो KVS फ्रा होबाय KVS फ्रा अनलि नियस D.El.Ed फोरनाव केन्डिडेटफोरनाव मा बिदों अनलि मोनसे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट आरो गुबुन मोनसेया एफिडेभिट कर्टनिफ्राय बे मोननैल' डकुमेन्ट्स बिनाय जादों इन सार्भिस प्रुफ खालामनो थाखाय बाद बाखि जेबो डकुमेन्ट्स बियाखै
दायो जोंनि स्टेटआव गिलु बालु डकुमेन्टस बिगासिनो दङ जायफोरखौ गासिबो केन्डिडेटफ्रा रावबो 100% डकुमेन्टसखौ होनो हाया प्राइभेट स्कुला बेबायदिनो सोरबा एपइन्टमेन्ट लेटार बबेबा प्राइभेट स्कुलाव एपइन्टमेन्ट लेटारबो होनाय जाया बबेबा प्राइभेट स्कुलाव सेलारि होनाय गैया सेलारिखौ केस होयो आखाइजों आखाइ होयो जेबो रेकर्ड गैया बिसोर माबोरै दिन्थिनो हालायगोन दा बबेबा प्राइभेट स्कुलाव नोङो डाइस कड गैया बिसोर बोरै डाइस कड देखायगोन डाइस कडाव गावनि नामखौ बोरै देखायगोन बबेबा स्कुला नोङो लकडाउननि दैबानाजों गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय बबेबा प्राइभेट स्कुला दायो जोबलांबाय क्लस जालांबाय बे क्लस जालांनायफोरनिफ्राय नों माबोरै डकुमेन्टस बुथुमगोन दानिया एसेबां बुरजा डकुमेन्टस बिदों 10टा बे डकुमेन्टसखौ बै प्राइभेट स्कुला जायफोरना दा प्राइभेट स्कुला क्लस जाबाय बिसोर माबोरै दिहुनगोन जाहोना बे दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै सिगां समावथ' एक्सेप्ट खालामनाय जादोंमोन जेनेबा निउसनि जेब्ला केस जायाखैमोन इनभेलिड जायाखैमोन सिगां समाव जायफोरा जोंजोंनो समान एग्जाम होलांनाय निउस D.El.Ed बिथांमोना साख्रि मोननानै दं बिसोरनियाव खालि डकुमेन्ट चेक खालामदोंमोन मार्कशिट आरो सार्टिफिकेटआ बयनावबो दंजोबखायो आरो मार्कशिट आरो सार्टिफिकेटखौ जेब्ला मोनो जेब्ला एग्जाम होयो एडमिशन लायो अब्लासो मार्कशिट आरो सार्टिफिकेटखौ जों मोनखायो दा बेजोंबो जाया मार्कशिट आरो सार्टिफिकेटजों जाया जोंनो नांगौ डकुमेन्टस गिलु फालु डकुमेन्टसनि लाइन लागायलायनाय बेबायदि डकुमेन्टस नांगौ बेखौ प्रुभ खालामनो हायोबासो एक्सेप्ट खालामगोन खालामा बेनि गेरेन्टि गैबावा आरो मोनसे दायो BTR ओनसोलाव गोसारगासिनो दङ इसु डेट मार्कशिट इसु डेटखौ लानानै मार्कशिट इसु डेटआलायनो 1 एप्रिल 2019 सिमहालागै कमप्लिट जानांगौ बे निउस D.El.Ed नाथाय मोनसे बाथ्राखौ जों रोखायै बुंनो हायो निउस D.El.Ed रिजाल्टआ ओंखारदोंमोन 22 मे 2019 22 मे 2019 हालागैसो 19 खालिसो निउस D.El.Ed नि रिजाल्टआ ओंखारदों बिनि सिगां मार्कशिट इसु डेट नांगौ बिनि सिगां मार्कशिट पास जानाय नांगौ बिनि सिगां निउस D.El.Ed खौ पास जानाय नांगौ सोर होनो हागोन अल ओभार इन्डिया 12,11,000 दं केन्डिडेट रावबो 12,11,000 केन्डिडेटआव रावबो बे इसु डेटआव बे डेटआव पास जानाय गैया बे डेटआव रावनिबो मार्कशिटआ इसु जायाखै अल इन्डिया 12,11,000 केन्डिडेटआव रावनिबो मार्कशिटआव 1 एप्रिल 2019 लिरनाय गैया सार्टिफिकेटआव बेबायदि लिरनाय गैया आरो बेथ' बे NC जायफ्रा NC नांनानै दं NC नांनायफ्रा सोरबा 19आव सोरबा 2020आव सोरबा 2021 सोरबा 2022 सिमहालागै मार्कशिट इसु डेट दङ होमब्ला मा बिसोरो 2019 नि सिगां D.El.Ed 2019 सिमाव बिसोरो D.El.Ed खौ पास जायाखैमोन नामा होमबा मा 2019 नि उनाव आरो निउस D.El.Ed जाबावदोंमोन नामा सोंनायफ्रा साननायफ्रा गोबां फैयो बेबायदि नाथाय बेखौ लानानैनो दायो प्रब्लेम जागोन बायदि साननानै गोबांथार गुबुन गुबुन सुबुंफोरा गोबां बेबायदि गोदाव सोराव जानानै दङ सुप्रिम कर्टआव अर्डार होखांनायनि उनावबो इसेबां मानो डकुमेन्टस लाइन खालामदों जेब्ला आसामा निउस D.El.Ed फोरखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय 17 जुन 2025 आव मोनसे नटिस होदोंमोन जेराव गोबांथार डकुमेन्टस दं बे एखे नटिसखौनो BTR सरकाराबो BTR एजुकेशन डिपार्टमेन्टआबो बे नटिस बायदियैनो जोंनि BTR आवबो निउस D.El.Ed फोरनि डकुमेन्टसखौ चेक खालामनाय जागोन होननानै बिथांमोनहाबो बुंनानै होबाय दा बेबायदियैनो डकुमेन्टसनि लाइन लागायलायनाय निउस D.El.Ed नि केन्डिडेटफोरखौ BTR आवबो डकुमेन्ट चेक खालामनाय जाबाय गोबां हाहाकार गोबाङानो डकुमेन्टस होनो हायाखै इन टिचार्स प्रुभ खालामनो थाखाय जोंनो 10टा डकुमेन्टस प्रुभ खालामनांगौ जोङो अब्लासो जों इन सार्भिस टिचार होननानै गनायनानै लानो हागोन नाथाय बे एट द सेम टाइम बे सेम टाइमावनो जेब्ला 2017-19 बेयावनो SCERT निफ्राय आसाम स्टेटनिफ्रायबो मोनसे अडियल मडआव SCERT आ D.El.Ed हगारनानै होदोंमोन जाय D.El.Ed आबो ODL नाथाय बिसिनिफ्राय दिनैसिम जेबो प्रब्लेम जायाखै बिसिनियाबो इन सार्भिस जाय इन सार्भिसआव थाखानाय बिसोरसो बे SCERT नि ODL खौबो खालामनो हायो नाथाय बिसिनियाव जेबो बेबायदि इन सार्भिसनि प्रुफ नाङाखै D.El.Ed लानायनि प्रुफ नाङाखै जेबो प्रुफ नाङाखै बिसोरनो मा खालि मा मार्कशिट आरो सार्टिफिकेट बिसोरनाथ' मार्कशिट काम सार्टिफिकेट का खालि बेखौल' चेक खालामदों बास बेजोंनो साख्रि होदों नाथाय निउसनि केन्डिडेटफोरखौ गोबांखौ बुंनाय जादों
गोबाङा सार्भिसाव गैयामोन, गोबाङा प्राइभेट स्कुलाव मावाखैमोन बा स्कुलाव मावाखैमोन, बिथांमोना जास्ट दाइस्कट लानानै निउस एप्लाइ खालामदों, D.El.Ed एप्लाइ खालामदों, बेबायदिनो D.El.Ed होदों होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय SCERT D.El.Ed आव ओरैबायदि जोंनियाव गोबां प्रुफ दङ, जाय इन सार्भिस स्कुल मोनसे स्कुलाव मोनसेबो बे केन्डिडेटनि सिगनेचार गैया दिनैसिम, मोनसेबो रेजिस्टार, मोनसेबो लेखा पत्र कागजाव बे स्कुलाव मोनसेबो सिगनेचार गैया। बेबायदि केन्डिडेटफोरा दिनैहाय SCERT D.El.Ed आवबो D.El.Ed लानानै टेट पास जानानै दायो साख्रि मावनानै दङ। बेफोरखौ नायसनाखै, बेफोर जेबो नङा, खारन बिसिनाबो जेबो प्रब्लेम जायाखै बा बिसिनिखौ इन सार्भिस प्रुफ देखायनाङा बिसिनिया, खिन्थु बिसिनियाबो इन सार्भिस जायफोरा सार्भिसाव थानाय बिसोरसो बे D.El.Ed खौ खालामनो मोननाय जादोंमोन, नाथाय बिसिनियाव जेबो इन सार्भिसनि प्रुफ नागिरनाय जायाखै। इभेन आं जेसेबां मिथिगौ गोबां बेबायदि केन्डिडेटफोर दं जायफोरा प्रिन्सिपालजों मोजां सोमोन्दो दङ, बिसोरो प्रिन्सिपालनाव दाइस्कट लायबाय, एप्लाइ खालामबाय SCERT D.El.Ed लाबाय। जायफोरा सोरनिबा बिमाया सोरनिबा बिफाया प्रिन्सिपालजों SMC जों मोजां सोमोन्दो दं, बै स्कुलनिफ्राय दाइस्कट लायबाय, एडमिसन खालामबाय D.El.Ed आव। बेबायदिया दायो साख्रि मावनानै दं, आरो बेबायदिया दायो टेट पास जानानै जायफोरा दाबावैसो साख्रि मोननो थांगासिनो दङ। बेसेबां इनजास्टिस NIOS D.El.Ed आरो SCERT D.El.Ed नि गेजेराव। जाय केन्डिडेटफोरनि स्कुलाव मोनसेबो सिगनेचार गैया, मोनसेबो नाम गैया, जास्ट दाइस्कट लायबाय, D.El.Ed खालामबाय, टेट होबाय, पास जाबाय, साख्रि मोनलांबाय, बास। नाथाय NIOS D.El.Ed आ दिनैहाय दाइस्कटआवबो नाम दं, गुबुन गुबुन गासैखौबो बुंजोबाखै आं, गुबुन गुबुन केन्डिडेटफोरा गासिबो डकुमेन्टसफोरा दंजोबो, नाथायबाबो नैबे NIOS D.El.Ed नि इसु डेटनि थाखाय दायो गोबां केन्डिडेटफोरा थालांनो नागिरदों, आरो थालांगोन नामा बियो गोबां गिनाय दङ। बेनिखायनो गुरै खावलायो जाहाथे सरकारा बेनि सायाव सानो, बा एजुकेशन डिपार्टमेन्टआ जाहाथे बेनि सायाव सानो, जिहेतु सुप्रिम कर्टआ भेलिड होननानै बुंबाय जेब्ला इन सार्भिस प्रुफनि थाखाय KVSC फ्रा गुबुन स्टेटफोराव जेरैबायदि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बा एफिडेभिट जोंनो एक्सेप्ट खालामदों, इन सार्भिस प्रुफ खालामदों, दा बेखिनिखौ खालामनानैनो जाहाथे BTR आवबो आसामावबो एक्सेप्ट खालामो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। नङाब्ला NIOS D.El.Ed नि केन्डिडेटफ्रा 2020 निफ्राय 2025 दिनैसिमहालागै जेरैबायदि गोदाव सोराव जानानै दङ, जेरैबायदि हालाय हाफाय जानानै दङ, जेरैबायदि देग्लाय मोनसिगोन होननानै आसा खालामनानै दं, बिसोरबो दिनैहाय मोनाब्ला गोबांथार दुखु बेबायदि खस्थ' सहायनांगोन। स' गोजोननाय थाबाय।